नै लोगोफोर नायलाय जा समायनाखा जोंहा सासेया जुदि मोजां मोनदोंबा कमेन्ट सेक्सनाव मोजां मोनदों होननानै खोन्थाहरनो दाबाव दे नै जा साइजखा आंसो लानो लुगैलायबाय बर'नि सिनायथि आर'नाइखौ सोर मोसौमोन बियो सोर बे आर'नाइयाव बिदि राजनितिक पलिटिक्सनि लग' आखिग्राया सोरमोन बियो गेमस्रि दैमारि बिथाङा निमाहा बिनांगौ दाथ' ससियेल मिडियायाव गोसारगासिनो जोंना मुंदांखा बर'नि एक्ट्रिस मुंदांखा हारि सिबिग्रा बिथां गेमस्रि दैमारिया दा बर'नि आजै आजौनिफ्राय सोलिबोनाय आर'नाइ बर'नि सिनायथि आर'नाइखौ लानानै बिथाङा राजनितिक गेलेदों बिथाङा राजनितिक गेलेनानै बिथाङा बे बर'नि सिनायथि आर'नाइखौ बिथाङा राजनितिकनि लग' लगायनानै बिथाङा जोबोर अयनाय खालामदों बिथाङा बे राजनितिक गेलेनायाव बिथाङा जोंनि बर' हारिनि मुंदांखा बर'नि सिनायथि आर'नाइ GI टेगआव मुं मोनलायनाय GI टेगआव मोनलायनाय बेखौ बिथाङा राजनितिकआव बाहायनाया बहुद बर' हारिनि दुखुनांथाव जादों बियो बिथाङा गेमस्रि दैमारि बिथाङा निमाहा बिनांगौ बे GI टेगआव मुंदांखा जानाय जोंना आर'नाइ बर'नि सिनायथि आर'नाइखौ मबेबा देरहानाय मबेबा मान बावनायाव जोंना बे आर'नाइखौ बाहायो बिथाङा बे आर'नाइखौ पलिटिक्सआव बाहायदों दा बे पलिटिक्सआव बाहायोब्ला पलिटिक्सआथ' बहुत दङ पलिटिक्सआव गासै पार्टियाबो बाहायजोबनो हागोन बिदिब्ला जोंनि आर'नाइ बर'नि बर'जों सिनायथि जानाय आर'नाइया बिदि राजनिति गेलेजागोन बिनिखायनो बिथांखौ निमाहा बिनो होनांगौ जोंना गेमस्रि दैमारिया निमाहा बिथारनांगौ जोंना गेरेन्टि जाबाय होननानै निमाहा बिनांगौ बियो रायजोफोरनि सिगाङाव बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव खौरां बियो लोगोफोर बेयो निमाहा बिनाय बे बर'नि मुंदांखा बर'नि आर'नाइ जिहेतु GI टेगआव मोनलायनाय मुंदांखा बर'नि सिनायथि आर'नाइखौ सोर मोसौमोन बियो सोर बे आर'नाइयाव बिदि राजनितिक पलिटिक्सनि लग' आखिग्राया सोरमोन बियो जेसेबांखि फरायदों बिनिफ्रायबो बियो जाम्बा मुर्ख फरायदोंबाबो बियो जाम्बा मुर्ख बे हारिनि अलखद खालामग्रा बर' हारिनि जोलैनि हांगार होनोब्ला बिसोर बिदि सावगारि आखिनानै पलिटिक्सआव बर'नि आर'नाइ सिनायथिखौ बिदि खालामग्रा मानसियानो जोलैनि हांगार बिथांमोना निमाहा बिफिननांगौ सोर आखिदोंमोन बे लग'खौ आर'नाइयाव लोगोफोर नोंथांमोना रायजो राजा नोंथांमोना मा सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेब गोसो गोथारै बरायग्रोना लाबाय आंनि चेनेलाव नोंथांमोना गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार खालामनानै हो नोंथांमोना नायनानै ला जोंना गेमस्रि सिस्टारा माबोरै एगारना होदों नै लोगोफोर नायलाय जा समायनाखा जोंहा सासेया गिदिर मानसिनो होनो थाखाय लांगासिनो आरोना ओमफ्राय आङो साइज नुनायखाय नोंथांमोननोबो दिन्थिनोसै होननानै सानबाय नै जोंनि आर'नाइ जा मोजांखा आगरा ओमफ्रायहाय नै बिदि आरोना एकदम ब्रेन्ड निउ इन्दिनि ओमफ्राय नै बिदि आरो डिजाइना नै बिदि जा मोजांखा आरोना डिजाइनाबो नै जा मोजां आं मोजांथार नुनायखाय नोंथांमोननोबो दिन्थिनोसै होननानै सानबाय नै जा मोजांखा बिथिंबो जा मोजां नै डिजाइना मोजां मोनदोंना लोगोफोर नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा कमेन्ट सेक्सनाव मोजां मोनदों होननानै खोन्थाहरनो दाबाव दे नै जा साइजखा आंसो लानो लुगैलायबाय